आदा नों मा बुंदों खामानि मावाब्ला बहा फैसा मोननो जोंनावथ' फैसाबो गैयाना बैसागु इन्जय खालामनोब्ला खामानिखौथ' मावखानांगोनबो केशव आं जा मावनांगौ मावखाबाय बैसागुनि उनावसो सानसिगोन आंथ' आरो दांनायाव गैखाला आदा मा बुंनाय जाखोब्रा बेफोर एसे ब्रेक लानि डिस्टार्ब दा खालाम बेसे फैसा नांगोन अब्ला 10,000बाबो सोलिगोनलै बेखिनियानोसै साला अब्ला बेखिनियाथ' आंनावनो दं माथो बुं बेसे नांगौ नोंनो आंथ' डाइरेक्टखौनो बुंखागोन आदा बेखायनो दे 50,000 हरदो 50,000सो बुंबाय माथोलै बियो आदा बेथ' बारा बुंथारबाय बेसोर बादि जों बारा खालामनो जाया बुं मा लोंना फैदों नों मा सार आंखौ लोंनाय नुदों गावहा मोनलोङाखै जानांगौ फैदो लोंनोबा आं जगार खालामखादो बे गरमाव खेला दा खालाम ओइ थाब हाबदो नङाब्ला लांजाखानाय नङा नोंथ' खामानियाव गैया फैसाल' नांगौ आंनो हरा जोंहा आदानिखौथ' हर औ बियो नेगासिनो नोंस्रा आदा सोर सासेयाथ' नै बैलाय दंफां गुदियाव जिरायना बिरि सोब्बाय दं औ बेनो बेबादिबा हले फैसा होनायाव गैखाया जोंहा आदाया रावनिबो सेराव गंग्लाया फंसे बुंबाथाय आरो रिपिट खालामफिना औ गोसोआव लाखा बेखौ मानसि दै मालै भाइफोर जायगाया माथो लांदां पार्टि जानो हामगोन दा नै आदा दरजाया गेवाखै दरजा मोनसे खामानि दरजा ओइ जाम्बा सिरि था बिदिसो नाथ्रोदनांगौ आरोना एसे लस खालामना लादो आसोल दरजा आगोनदि नै केशव बैयाव मा सोलिगासिनो औ बैयो बैसागोनि शुटिं सोलिगासिनो दं दे आदा जाबाय बैसागो सफैथारबाय बिदिब्ला आं औ, माथो आरो साननैसो पात्तायानो बासै। गैया नायना फैनि